দেখনি মহিলা মানুষ দুইজন তিনজন পর্যন্ত আটকেছে भाई ऐसा नहीं करते पता है बेलबारि आदुल बेलानि मिडिया ताखना हामबाय जोङो जागाव दुइजन एमएलए रंनो तैनेरो 11 मानदाय 12 ताकार जला अराव सुरि कारबार खाय सामुर खायजगि दंग विलेज कमिटि रग अबनो तैनि जोङो अर भिडिअ न मान फालिया मानलिया नि यागलरन पंचायत सेक्रेटारि रं सिन मकल बाय थांबाय खारि थांमा बनुखा अ बागैनो जों तिनिव जागाव बेलबारि ब्लक न ताला रननि बायद मांखा भिडिअ न खागिन साजाक दाबो आगिन सिमिन साजाक जों 19 तारिख तंमोन 19 तारिख नि 20 तारिख जों साखलायजाक नि बिसिङो बतिनो जागाव गरै अबने बागैनो जों तिनि बनो अपेखा खाय नासिंनि सिनि खरक नि एमएलए रक बरम मोखां माया खायनि अजागनि ककना नांखा अबन तैनि जों पाब्लिक रक ताव टेनसन अबनो चिनि सक्सेस जों यासा पर्यन्त जों अजागाव हपुं सापुंनो जों अजागा तंनायनि वान सकलाय जों ताव मार बिसिङ हाबलायका खयतानि सिमिन नरगर नासिन डेपुटेसन रो फेमिलि जों अरव 12टा 1टानि सिमिन जों अजागाव हाबलाय मानि ताबो बुसुगु ताम खाना देता हेरं तंखा गन्ता कायसानि बिसिङो जों बनो नासिङबो मानलिया बाजिदा साइटं कुबैदा साइटं साइमिया ब अजागाव जों मिटिं दङ हाय दङ इराय दङ हनि जोंनो साइ दङ बिनि बाक्सा बिनि स्टाफरक सावो मिटिं दङ ताइ कायसा सावो जिरायना दङ जोंआबो आसुक साइमानानि क गया अजागो जों बनो मानलिया बबर थां जोंआबो सिना नाया अबने बागै जों तिनि अर अपेखा हपुं सापुं जों ब फायसा पर्यन्त जों अर तालारि तनियान बागै जों सामुं चलिनाय हामबाय Kuni rawa zaman usaha kainai, baru kalam kerja taman hajar semua proses semua kainai mana tak. Para tika hamar nai, ka para tika hamar kari nai, makari nai. Para tika hamar kari nai.